मानसि थैनायानो थैनाय नुगासिनो बोसोर गोदान जासिगोनलाय। लोगोसे आं दहायबो मोनसे खौरां नुदों आरो दाबो नुदों, मैदेरजों मानसि सिथारजानाय चिरां जिल्लायावबो बिजनीजों, आरो लोगोसे उदालगुरि जिल्लायावबो आदा बिक्रम दैमारियाबो नायदों डिमाकुसिनि साइडजों मैदेरजों न' सिफायजानाय। दा थोंजोङै जों बयबो मिथिखायो बेफोर जाथाया जाफ्लेबाय थाबोनाय आरो जाबायानो थागोन, बारासिनबो जानो हागौ। नाथाय मानो बुङोब्ला गाज्रि मोनो, नाथाय सैथोखौ जाय बुङो बेखौ सैज' हाया, हजमबो जाया खायफानाव, बेखायनो जों गाज्रि नुजायो। जों बयनावबो बे गोरोन्थिया दङ आरो जों बेखौ मानिनानै लानांगोन। मिथिंगाखौ जों अयनाय खालामोब्ला, नेचारखौ जों अयनाय खालामोब्ला नेचारा जोंखौ अयनाय खालामफिनगोन। थिग बेबायदिनो खोथाया जाहैबाय, मिलियन लस जाबोबाय जोङो गोदोनिफ्रायनो जारिमिन खोनासङोब्ला। नोंगौ बर'फ्रा हादान सिफायग्रा, हाग्रा दानग्रा जों खोनाबोदों, नाथाय मानसिया सोलायनोबो गोनां जायो। हाग्रा बंग्रा जोंनियाव गोबां दंमोन, दामि बेसेन गोसा बिफां लाइफां गोबां दंमोन, आरो बे हाग्रा ओनसोलाव जोंनि गोबांथार जड़ी-बुटिनिफ्राय लानानै मेडिसिनफोर दंमोन। हाग्रा एवस्रांबाय, सावब्रुंबाय, नस्थ' जाजोब्बाय। मिलियन होनबा खम जाबावगोन, बिलियन ट्रिलियन लस जोंहा। दिनै हाग्रा बंग्रायाव लोगोसे जिब जुनार थायो। हाग्रा बंग्राखौ जोंनो सेस खालामो, साफा जाबाथाय सोरनोबा एसे माहाजोननो ज्राव फानसैलाय, खारखोनसैलाय, एवनोसैलाय। जिब जुनारा अबाव थाबावगोन? निस्सय बै सोरबा दाय गैयै सुबुङाबो मालाबा जिब जुनारजों जानो लोंनो गैला, हाग्रा बंग्रा गैला, अबाव थाबावनो, उफुद्रुग गाथारै जानोसै। बे जागासिनो दं दायो। माइ आबादफोर माबा माबि मैगं गायबाबो एम्फौनो मानो अरनाया बारा जासै। हाग्रा बंग्रा एवजोबोब्ला हाग्रा बिलाइफोरखौ जानानै थाग्रा एम्फौआ मा जाबावनो? मानसिनि आबादखौनोथ' सेस खालामखागोन। नैबेबो जागासिनो दं। आरो गोबांथार दङ बिदिनो एनभाइरनमेन्ट डिग्रेडेसननो मानो, बेफोरखौथ' बुंबावला आं। थ' बेबायदि जागासिनो दं। गोरोन्थिया जोंनिनो होननानै आं सानो। नोंथांमोना गाज्रि नुदोंब्ला आंनि बुंनायखौ कमेन्ट होनानै गालांनो हागोन। लाभ इउ अल।